ভবিষ্যৎনি বাকি বুট এবং সিনি মানथाय शक्तिनि बागै बुट এবং आं सिमिया सारा तिरप्रासाम जायनि जत लुकुरग न तिरप्रासारक तिरप्रासा बसंग न हानसानि फानना खुलायखायनो बागै जे कुबिके चबा खाय तंनाय तिरप्रासानि अधिकार मानथाय शक्तिनि बमते बननो लगिरि दङ এবং जतन ताबो गामि गामिगो जन तयरं लायजाक এবং बुट ना बागै जतन गोबां नखल लायजाक सर गोबां मानो दायो कुनु रुमु रंनानि कक्रियो कुबिके जे चबा खाय तंनाय कुबिके जे तिरप्रासानि अधिकार बागै चिरि खंनाय उनति है पार्टी न उनति है बदल न लुकुरग लगिरि दङ এবং अ चंमारिबो तिनिनि जे चंमारिबो अ बदल न बरक बुद्रुय आन्द समारि बुद्रुय कप्लाय खायने এবং लुकुरगबो सिउ ताबुनो जुगो जे तिरप्रासा अधिकारनि बागै मानथाय शक्तिनि बागै सब लड़ाई खैथा सब कुबिके चबा खायदों अम जत सिउ सिनि थिनांनो नारगना बागै सिनि हानो नारगना बागै जत लुकुरगनो तयरिं लायजाक এবং তিনি बुटनि मायदमे बरकबो फुनुगिरि कायसारा संसिबानो जों जे 35टा पुलिंग सेन्टार दंमोन जत 35टा सेन्टारावनो जों रेलि खालायो हिमबतक रेलि खालायो रुट शो खायके अ जे सेन्टार वाइज जों जाखामानि अरनो सिजाक ब्लेसिनि बरकबो हानसानि फान बसक राग बुबाग्रानि फान बसक दं बुबाग्रानि फान बसक राग मथानि फान बसक राग अरनो सिजाक এবং लुकुरग जन तयरिं लायजाक तिनिनि दिनबो तिनिनि सालबो बरक बुबाग्रानो बुद्रुय मथानानो बुद्रुय कप्लाय खायनो जन तयरिं लायजाक